যতন হামবাय তিনি फुङाय मानि कायसा खबर हामलिया नंनो मा फुनुक चिनायखा आनि आं बुनि लाबाराय जाजावो लाबाराय जावैनो बसाब बतै पालाय परासुना रक खलाय तनजावो ओमफ्राय तिनि हरानि लाबार स्क्रेप कमाय थांका या फांगो 6टा 7टा खायतन मानि गनाय नेबेदि यरो या फांगो 6टा 7टा खलाय बेरे तनमानि मालानि खुलौका तै या फांनि 6टा 7टा तंमानि बेबां तलां थांबायके अरो प्राय 6:30 नि हाय जागा प्राय 500 नि ऊपर हायरक लाबार बाहां तंगो 6टा 7टा खलाय प्राय 150 हयते 200 केजि हायरक कावनो टोटल माल अबो बेबां न कायसापान कलांलिया बेबां सापका थुमै तलां थांबायके बेबां खगबाय अबो जागा हांगांके खोमलंग एरिया नि दुखिया कपरा तो मोहन कपरा थांमानि अ लामाओ अ कसारनि लामा अरनि लाबार बेबां तलां थांबायके बुनि लाबाराय जाजामानि आं नायनाय बिदिको लाबार बागान बेबांनो सापलांखा 150 नि सिमि 200 केजि हायरक लगन नायनो अबो बायनो माइ मै तै बसाब बतै परासुना खलायरि तनजावो आं प्राय 15 हयते 20 दिन रामानि माल प्राय ताबुक बायके मास कायसा रक नैसिनाय ताक ताइसा राफिनानि हिंके प्राय मास कायसा हायरकनि माल मास कायसा रकनि परिश्रमनि फल तलां थांका सापके कायसापान कलांलिया बेबांनो सापका तलांखा दुखिया कपरा तो मोहन कपरा थांमानि अ कसारनि लामाओ आं साननानै मुसुमा काहायसे जारा बिहिक बुसा सारनानि बागै खका हांका अब बेलाय काहाम कक हायके पानो खगै पानो बिहिक बुसा सारै शान्ति खलायदि अ कसां रदि जदि द्राग जानानि बागै खका हांके नों कमरथों अब आं साननानै मुसुंगो आं बहक माइकरि फान तंमोन तब निन बिहिक बुसा न अक्सुपुङै तन्दि जदि बिहिक बुसा सारनानि बागै खका हांके जदि नों द्राग सारनानि बागै खका हांके द्राग साना बागै खका हांके नों कमरि थांथों आने आसुक मास कायसानि परिश्रमनि फल नों खगै द्राग जावै ता हामथों अब आं साननानै मुसुंगो साबो खका अब आं केबनो सिनिया साइबो माया तिनि हरनि 2टा के 3टा 4टा अबनि बिसिंगो आइसुगता तिनिनि आइसुगो खगजाकना आइसुगनि बिसिं खगजाकना माल तलाओ दूध दक्लायजाक तंखो केते कैसे साना मुसुमाखा बाहाय सिकक फानावबो एकदम अ जे बातिनो नायथक के बेरे कलां थांगो तलांमानि परे तलाक लायजाक बा लायते पेताम हेंजाक नकरै और बुफां तंगो बेबागै 520 ता हायरक बुफां तंना 520 ता हाय बेबांनो साप तलां थांबायके कायसापान कलांलिया आसका सापका तलांखा जागोनि 150 हयते 200 केजि नि उजुन पिया साइजोंले तलां मालिया नाहाय मा तंगो अब गनै का थामरकले नांखाना कायसापान कलांलिया बेबां साप तलां थांबायके जागा हांके दुखिया कपरा तो मोहन कपरानि कसारा अब जतन हामबाय।